खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि थाखाय आं भिडिअ लाना फैदों दा आं बेखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो सानो दे सासे बिनानाव दा बिथाङा मा जानानै दङ होनोब्ला गोबां खैफोद रांनि आंखालावहाय बिथाङा गोदोनानै दङ मानो रांनि आंखाल होनोब्ला बिथांनि हासबेन्ड यानि हौवाया माइनु स्वर्गियारिनि हौवाया नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायोब्ला निश्चय मिथिगोन बिथाङा अलरेडि गावनि फिसायनि नामखौ बुंनानै होखादों आरो बेजों लोगोसे आङो दिनै नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायनो सानो भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन होननानै जितुनाखि माइनु स्वर्गियारिनि माइनु स्वर्गियारिनि फिसाया दिनै मोनसे बेमारजों गबनानै बा बेमार जानानै दिनै अपारेसन जाखांबाय ओमफ्राय अपारेसन जाखांनानै दायो बिथांनो थाखाय रांनि गोनांथि दा नोंथांमोना अननानै बिथांनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला अब्ला नोंथांमोना निश्चय बुजिगोन आरो जोबनायाव आङो नोंथांमोननो क्लियारै खोन्थागोन आं दिनै बेखौनो मिथिहोनो सानदों आरो आंनि मुङा माइनु स्वर्गियारी आरो आंनि फिसायनि मुङा रामेश्वर स्वर्गियारी फिसायनि गामिया साइतानगुरि पोस्ट अफिसा सनाफुलि जायो आरो जिल्लाया जोंना बरपेटा डिस्ट्रिक्ट फोरमायहरनो सानदों आंनि फिसाय रामेश्वरा थांनाय जुलाइनि 14 खालारनिफ्रायनो बेरामाव गोग्लैसोनानै दं आरो बेखौ आंनि फिसायखौ आं खाथिनि सरकारि हस्पिटालाव देखायनाय जादोंमोन बेमारखौ जेबो हमना मोनिलाय सरकारि हस्पिटालनिफ्राय डक्टरा जोंखौ जीएमसी मेडिकेल कलेजाव रेफार लिरनानै होदोंमोन आरो ओमफ्राय लांबाय थानाय समावनो मानसियाथ' बिराद सिरियास जाखादोंमोन नालाय लांबाय थानाय समावनो जोंखौ एम्बुलेन्स ड्राइभारा जेबो हमना मोनस्लाबै मिथिस्लाब मोनै बायाटानि सिगनेस हस्पिटालावसो सोनानै दोनफैदों दा सिगनेस हस्पिटालाव नायनानै मोनबाय डक्टरफोरा उनाव जोंनो खोथाबाय बिनि उदै सिङाव बिबुआ जिदों होननानै ओमफ्राय डक्टरफोरा होनबाय जोंखौ बेखौ लोगो लोगो अपारेसन खालामाबा जानाय नङा होननानै बिदि बुंनायखाय जोंबो अपारेसनखौ खालामनो थिनदोंमोन दा अपारेसनखौ खालामखांनायनि उनावबो सानसेनि अखानायै डक्टरा बुंबाय बिनि अपारेसन खालामबाबो माने पेसाबा क्लियार जायाखै होननानै बुजिनानै मानसिया थारमाने जोंबो बेमारखौ हमना मोनासै नालाय सरकारि मेडिकेलाव सानथाम गाहाम लाखिनानै जोंखौ थाब रेफार होआसै बिनिखायनो मानसिया थारमाने उदै सिङाव बेबुआ जिनानै बिनि जानाय लोंनाय खाद्य बाहेर जानानै मोननै किडनिकाव इनफेक्सन जादों आरो लान्सआव इनफेक्सन जादों होननानै डक्टरा जोंनो फोरमायो बिनि उनाव मानसिखौ भेन्टिलेटराव आइसिइउआव 12 दिन लाखिनाय जादों आरो ओमफ्राय दा बेनिखायनो आइसिइउआव गोबाव सम थानायनि थाखायनो बिला गोबांथार जानानै दं दा आं बेनिखायनो दा अपारेसननि उनाव एसे मोजाङाव फैबाय दा डक्टरफोरा आंखौ बुंदों न'आव लांजासिगोन होननानै दा आङो बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा डक्टरफोरा बुंदों मानसिखौ न'आव लांजासिगोन होननानै दा मानसिखौ न'आव लांनो थाखाय जोंनो रांनि गोबां आंखाल जानानै दं बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आदै मादै मोना जाहाथे गासिबो फंबाय बिनानाव मोना अननानै आंखौ एसे हेल्प खालामो होननानै आं आरज गाबहरनाय थाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना जितुनाखि माइनु स्वर्गियारिनि जितुनाखि भिडिअ बेखौ नुनानै नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय जानांगौ आरो बेजों लोगोसे आङो दायो बेखौ बेयाव गिबियाव आङो खोन्थाग्रोनो सानो जे जितुनाखि आङो बे भिडिअखौ आंनि फेसबुक पेजाव आपल'ड खालामदोंमोन बे आपल'ड खालामनायाव जोंहा सानैसो माने बेखौ दायो आं बे भिडिअ बानायफुबाय थानाय समावहाय 120 जन मानसिया शेयार खालामबाय ओमफ्राय 11K माने प्लास 11 प्लासआ माने भिउ जादों दे आंनि फेसबुकआव ओमफ्राय दा आं नोंथांमोननो बेयावहाय जाय बिथांमोना अननानै बिथांमोना डनेसन खालामहरबाय आं बेखौ नोंथांमोननि गिबिसिन खोन्थानो सानो बेवहाय सासे बिनानावा 300 थाखा
डनेसन खालामहरदों बियो सोर होनबा अनजालि बसुमतारी दिनै बियो गावनि गोरबोनिफ्राय डनेसन खालामहरबाय बिथाङा अनजालि बसुमतारी आरो बेजों लोगोसे माहेश बर' बिथाङाबो 100 थाखा डनेसन खालामहरबाय आरो बेजों लोगोसे एडवार्ड एन ब्रामे बिथाङा खालामहरदों 10 थाखा आरो बेजों लोगोसे जुनि दैमारी बिथाङाबो खालामदों 50 रां आरो बेजों लोगोसे इसानि बसुमतारी बिथाङाबो खालामदों 100 रां आरो बेजों लोगोसे फिरफिला दैमारी बिथाङा खालामदों 200 थाखा आरो दा लोगोफोर सानैसोनि दंबावोमोन दायो बेखौहाय आङो मोनजोबनाय जायाखै नोंथांमोना गाज्रि मोननाङा जाय बिथांमोना हरनानैबो दिनै नाम लाजायाखै होननानै दा बुं गोसोआव दा सान स' लोगोफोर आङो दायो जोबनायाव बेखौनो खावलायनो सानो जेन आरो बिथांमोननि जिथुनाखि फिसाय बियो मोजाङै मोजां नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि जिथुनाखि थाइसे थाइनै हरनायजोंब्लाबो नोंथांमोनहा नोंथांमोननि थाइसे थाइनै बा 10 थाखा 100 200 हरनायजोंब्लाबो जिथुनाखि बे बेमारि नङा होमबा दिनै अपारेसन जानानै बिथांनि बिबुआ सिङाव जिदों होननानै बुंदों ओमफ्राय बिदिनो जानाय लोंनाय खिनाय हासुनायजों माने जमा जानानै माने किडनिक मोननैबो गाज्रि जादों होननानै बुंदोंमोन नाथाय दायो मोजाङाव फैहांबाय एसे होननानै आङो मिथिनो मोनदों बेजों फन रायलायनायाव दा नोंथांमोना बिथांनो माबायदि डनेसन खालामगोन बा माबायदि हरगोन जाय नोंथांमोना हरनो गोसो नङा होमबा बिथांमोना नोंथाङा नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय बे स्क्रिनावहाय नोंथांमोना निश्चय बे नुनायावहाय नोंथांमोना भिडिअखौ स्टप खालामनानै स्क्रिनशट लानानै हरनो हागोन आरो बिथांनि मबाइल नाम्बाराबो जोबनायाव मबाइल नाम्बार दंखायो माइनु स्वर्गियारी बिनानावनि नाम्बार दंखायो नोंथांमोना बेयावहाय कल खालामनानैबो रायलायहरनो हागोन नोंथांमोना आरो डिसक्रिपसनावबो डाइरेक्टलि थांनानै डिसक्रिपसनाव बिथांनि माइनु स्वर्गियारीनि एकाउन्ट नाम्बार IFSC कड आरो मबाइल नाम्बार गुगल पे फन पे बे मबाइल नाम्बाराव गासिबो दंजोबो नोंथांमोना जिखिनि जाया अननानै बिथांनो थाखाय सोनानै हरबानो जाबाय नोंथांनि थाइसे थाइनै हरनायजों बिथांनि फिसाया जिथुनाखि न'आव फैनो हायो दिनै अपारेसना साक्सेसफुल जाबाय आरो दायो बेखौ डक्टरफोरा माने न'आव थांनो हासिगोन होननानै बुंबाय दिनै नाथाय बख'नो थाखाय बिनानावनाव थाइसेबो रां गैया दिनै नोंथाङा अनाब्ला नोंथांनि जिथुनाखि अननायजों नोंथाङा जिखिनि हायो हरनो बेजों गासिबनिबो बयबो 100 बयबो 200 बिदि हरनायजों अननायजों जेन बिथांमोननि साबा होनो गोनां डाक्टारनो होनो गोनां राङा नङा होमबा नोंथाङा साननो नाङा दि 5 लाख गाहाम नङा होमबा 5 लाख गाहाम जोंनि हरनाय बा आंनि 10 थाखा हरनाया थोनाय नङा आं हरनाय नङा बा बेफोरबायदि दासान नोंथांनि 10 थाखा बैनि 20 थाखा बेफोरबायदिनो माने जों बयबो रायजोफोरा हरलाय लायोबा 5 लाखआलाय मा नङा होमबा दा 5 लाख जाजोबाबाबो माबा मोनसे बिथांमोननि थाखाय 0.5% अनसुंथाइ मोनोब्ला माने जोबोद मोजां जागौ होननानै आं सानो नोंथांमोना अननानै बिथांनो हरबानो जाबाय जाय बिथांमोना गोसो गुदुं अननानै डिसक्रिपसनाव दं आरो नोंथांमोना स्क्रिनाव होनायाव नोंथांमोना अननानै सोनानै हरब्लानो जाबाय आरो जाय बिथांमोनहा आंनि फेसबुकाव दहाय आं आपल'ड माने आंनि फेसबुकावहाय आं आपल'ड होनायाव जाय बिथांमोना सोनानै हरबाय बिथांमोनखौ आङो नैबे बिथां बेमारिमोननि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आखाइ खबजोबनानै एकदम रोजा रोजा साबायखर बावनाय नोंथांमोननो जासिबाय लोगोफोर दिनै आङो एथ'ग्राब गोलाव खालामनो सानला आङो नोंथांमोननो आपडेट होबाय थागोन माबायदि जालांखो माबायदि माखो फैबाय थानाय समाव बेखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो हाजासे नोंथांमोना बयनोबो रानना हो जाहाथे बयबो नुनानै बिथांमोना मदद मोननायफोरबायदि दिनै आङो बिथांमोनखौ सिनाया आं बिथांमोनखौ सिनाया आङो इउटुबाव नुनानै बिथांमोनजों कन्टेक्ट खालामदों बिथांमोनजों सावरायदों दिनै आङो सिनायाब्लाबो आङो बिथांमोननि थाखाय मदद होनो बा बिथांमोननि जानानै रायजो राजानाव लाजिया फांजिया आङो बिथांमोननि जानानै आखाइ खबजोबनानै मदद बिना होननानै आङो माने आवगायबोदों थिग बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो अननानै बिथांमोननि थाखाय आंनि मोखांखौ नायालासिनो बे बेमारि मानसिनि मोखांखौ नायनानै नोंथाङा जाय इसोरखौ खुलुमो जाय इसोरखौ सिबियो नङा होमबा बिनि नाम लानानै नोंथांमोना बिनि थाखाय दान हरबानो जाबाय आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम हाजासे
नोंथांमोना बयनोबो राननानै हो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो नोंथाङा फेसबुकआव नायदोंब्ला बे भिडिअखौहाय नोंथाङा आंनि फेसबुक पेजखौ फल' खालाम आरो लाइक शेयार खालामना हो स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना जेबो गाज्रि सानलायनो नाङा जेबो दुखु मोनलायनो नाङा थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय प्रसाद आरो गासैबो